Belau Kulumka जों दिनै साब्रुम डिभिजनाल सासाना आदि ब्लक नि सिनि गगन चन्द्रपारा एडिसि भिलेज सिनि कुमिलापारानि जों दिनै तिप्रा मथानि अंगुई जों दिनै सिनि ताकु अक्रा सिनि उपेन्द्र त्रिपुरा बिनि साजला अक्रा एक सप्ताहनि आगेव बहक हामिया उमानि बागै अपारेशन खालायगै सिलचर थांगै बिनि नुक नुखुनि माल माताराव रांखौ फैसा जे फागै रां प्राय बिनि 2 থেকে 3 लाख रां बायथांमानि अंगै बोताबो बेलाय के लुकुरावनि सुबासु नांगतुमान जरा अंगै जों दिनै कुमिलापारानि अंगै जों दिनै तिप्रा मथानि बिसिंतै जों बनो रां रक जों सुबासु खानिया फानो जों बनो दिनै बिनि नुक नुखुनि सामों तामाने हेंगे जों दिनै जोंनि इयुं जेनेरेशन जोंनि तिप्रा मथानि अंगै जों दिनै प्राय जों 20 থেকে 30 जना जों बिनि नखुङो जों सामखायनोगे जों ताबो बिनि रावर बागान जों ताबो हलाय दंगो इंखाय अमहाय जों ताबो जोंनि बुबाग्रा जोंनि महाराज प्रदो किशु देबरमान जोंनि बुबाग्रा बोसनो जे थांसानि बिसिंतै जोंनो जे रिंमानि अ थांसानि बिसिंतै जों ताबो कथालायवे हामजालायवे कसा गुफु कर्म कख्रां जों हियावे जों दिनै बिनि बिसिंतै जों हामजालायवे जोंनि तिप्रा साजे लुकुरावनो जों तांगै फुनानि जों ताबो अ जरा आबुनि बागै ताबो जोंनि तिप्रा हासनि जोंनि तिप्रा सा जोंनि लुकुरावनो आं कयनानि मुसुंगो इयाखेबा आं रिक्वेस्ट खालायगो जों जत जोंनि बुबग्रानि बिसिंतै जत जोंनि तिप्रा साराव थांसानि बिसिंगो जों जाते कसा गुफु कर्म हिलायवे जों सायलायवे जत थांसाके जों फायलायवे सबनि तांथाय सुबालायथाय हामजालायनि बागै जतबो खावो स्रिंदि जतबो रेदि तंदि तेबो जों नुइ तंगो जे जोंनि तिप्रा हासथायगो जों 70 बछर जों जे पलिटिक्स जे खायफायमानि नेशनल पार्टी बाय जों जोंनि हा तंथै जोंनि हाबाय जों थंजागै तंमा कुसुनि बसारक बाय बैनि बसारबाय जे हता जे बांलादेशनि फायनाय जे तंमा कुसुनि बसारक बाय जोंनि हा तंथै जों बावबाय जों सैजागै जों पलिटिक्स थंजागै जोंनो कसा कुफु कर्म सायवे जोंनो किसिं जोंनो तिप्रा सा किसिं जोंनो बुलाय रनानि तुलाय रनानि वालाय रनानि आबो सिमिसि दंगो बिनि बागै